बेसे जाखो आदा? 10 थाखा। थांगबाय दे मालाबा फैसां लोगो मोनबा Itu keman? 50 taका बेथ' दाख्लै सिख्लासोमोन र' थांनां ओइ जारौ दाख्लै नोंनि मबाइला गबोदोंमोन ना औ नैबेलाय मबाइला थेंक इउ आदा दे बिदिब्ला आं थांसै रथ'लाय आदा नोंनि मुङा मामोनलाय आंनि मुङा सोमदोन नोंनियालाय अनसुमै आदा दे बिदिबा दे होमबा मा जाखो सोमदोन अनसुमै आं नोंनो मोनसे बाथ्रा बुंनो सानदोंमोन मा बाथ्रा बुङा मानो दे नों बुंग्रो दे अनसुमै आं नोंखौ जिउनि खालामनो सानबायमोन माने आं नोंखौ माने मा बुंनो सानदों नों आं जुलि खालामनो सानबायमोन सरि सोमदोन नाथाय आंहाबो गोसो दं सोरजोंबा संसार जालांनो नाथाय आं बायदि बिमा बिफा गैजायैखौ सोर बिहामजो गनायनो नों बेफोरखौ दा बुंसै नोंल' राजि जादो आं नोंनि न'खरखौ नायना मुगैयाखै आरो आं नोंनि न'खरखौ नायना मोजां मोनाखै आं नोंखौसो आंनि जिउनि खालामनो सानदों नों मा बुङो दे आं गनायसिगोन नाथाय नोंनि बिमा बिफायाबा गनायगोन ना गनाया नों बेफोरखौ जेबो टेनसन लानो नाङा आं आइखौ बुंगोन आइया मानिखागोन नोङो आंजों सप्तासे उनावल' ओंखारदो आं नोंखौ जुलि लानोसै जागोन दे सोमदोन नों फैदों औ फै जिराय फै जागोन दे सोमदोन नों बेयाव मानो फैनांगौ नों दा मा मोनजाबावगोन आं नोंनाव जानो लोंनो होनना फैयाखै अनसुमै सोमदोन नों आंनि न'खरखौबो नुखाबाय नों दा आंखौ नागारनायानो मोजां जासिगोन हारै नों बेफोरखौ मा बुंलाबायदों
अहो गाबबायसो माथो नों माखौ गाबनो ओंखारखो आं दंना नोंजों लोगोआव जेबो दुखु लाना नोङो सोमदोन नों आंखौ जुलिनि उनाव नेवसिनाय नङाथ' आंहा गिखांनाय फैयो दै फाग्लि जादोंमोन नों नंथार खोथा मानो बुङो थां दै गिलास लाना फै र' लायनि आं बे बिहामजो खासेया 3 बोसोर जालायलांबाय दाबो फिसौ खासेखौनो जोनोम होनो रोंलिया आयै नों अनसुमैखौ मानो बेफोरबायदि बुंबाय थायो बुङा माथोहाय आलारि बाथि सावनानै बिहामजो होनना सिबिबाय थानांगौ नामा आयै नों मानो बेफोरबायदि सानबाय थायो बेफोरबायदि गोरोन्थि साननायखौ दोनथ' आयै सम दं दाबो मालायफोरखौ नुवाखै मालायफोरा 1 बोसोर 2 बोसोरावनो फिसौनि मोखां नुलायलांबाय आंहासो गैया जाबाय दे आइ जाबाय बेफोरबायदि बखिबाय थानो नांला आयै आं बुजिदों नोंनि दुखुखौ आयै आं नोंसोरनि न'खराव बिहामजो महरै फैदोंब्लाबो सुखु गोजोन मिनि खुसि अरायसम गोजोननाय लाबोनो हायाखै बेखौ मिथिखादोंब्ला मानोथो डाक्टरनाव थाङाखै मानोथो नायजाहैयाखै आं नायहैदोंमोन आयै नाथाय डाक्टरनिफ्राय जेबो फोरमान मोनबोआखै अनसुमै नों बेफोरखौ जेबो जिंगासिनो नाङा इसोरा जेब्ला जोंनो हरगोन अब्ला नों गथ'नि बिमा जानो हागोन सोमदोन आं नोंजों जुलि जादोंब्लाबो नोंनो आं बे संसाराव जेबो गोजोननाय होनो हादिया मानोना आं नोंनि गासै खुसिखौनो रस गैयै बायदि खालामजोब्बाय अनसुमै हा नोंनो मानसिया थिग नंखाया अनसुमै आंखौ निमाहा होदो आं आइनि जानानै नोंनाव निमाहा बिबाय नों आंनाव मानो निमाहा बिदों आंसो नोंनाव निमाहा बिनांगोन आंखौ निमाहा होदो नाङा दे नों निमाहा बिनाङा थां बेफोरखौ लानानै थांनो थां आइना बिदिनोखासै आया बे फाग्लाया मा जाबोखो माथो मोखां सोम सोम बेलाय सोमदोन मा जाखो मानो मोखां सोम सोम माथो बुंबावनोब्रा बे न'खराव खालि गथ' सासेल' दावराव जाबाय थायो माखौ बुंखोब्रा सोरखौ बुंखो नों सोमदोन आरो सोरखौ बुंनोब्रा आंनि बिमा महारानियालाय माथो जाखो खालि गथ'निल' दावराव जाबाय थायो फिसौजो नांगौनो ओइ सोमदोन नों डक्टरनाव खेबसे थांना नायजाना फैदोलै थां सोमदोन दोद नों मा बुङोब्रा फाग्ला थां माथां आंलाय मा जानायनि डाक्टराव थांनानै नायहैलाबायनांगौ बेयाव फैनानै सान्थि मोनगोन सानदों आं आरो बेखौनो नोंबो बुङो दोद थादोलै माबायदि जालांखोब्रा बे मानसियालाय माबा मोजां बुंबाबो बे जोनोम मोनसेयाव आं फिसौनि मोखां नुमारनाय नंला नामासै
आयै ओंखाम जाहैनोसै फैदो। नोंसोर जाहैग्रोदो थां। फैदो आयै जमा जाहैनोसै। आं बुंबायना नोंसोर जाहैग्रो थां। आंनो सुनि आंनो बे न'खराव खोमसि लामा लाबोबाय। फैदो आयै जमा जाहैनोसै। हो माखौबा अनफ्लासोदो। आयै नों मानो आंखौ सानफ्रोमबो रागा जोंबाय थायो? नों आंखौ गावनि फिसा बायदि सान। आं नोंखौ अनगोन। जेब्ला फिसौ खासेनि मोखां नुगोन अब्लासो अनगोन आं नोंखौ। फै बेयाव फैदो। दे बे आखाइया हर। देहाखौ दुरबल मोनाखैना? ओहो। दे बेयावनो जिरायना थाथ'। हे इसोर आंनि रिजाल्टआ मोजाङै मोजां ओंखारबानो जाबाय। नोंनि रिपर्टआ गाज्रि ओंखारबाय। नों बिमा जानो हालिया। मा? दे बांद्राय दुखु जानाङा। रिपर्टआ बेनो ओंखारबायबा। मा? आं बिमा जानो हामारला। आं दा सोमदोनो मा होनना खोन्थागोन? आरे अनसुमै नों माथो मेडिकेलाव थांनो होननासो थांदोंमोन दानो सफैबाय आरो माथो गाबगासिनो मा जादों नोंहा मा जामारदों बुङा मानो आंखौ निमाहा होदो सोमदोन नों मा जादों मोजाङै बुङाखै मानो बुंना नोंहा मा जादों
मानो बेफोरबायदि गाबगासिनो? सोमदोन नोंनि साननाय हनायफोरा गासिबो फेलें जाजोब्बाय। आंखौ निमाहा होदो। नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? मोजाङै बुङा मानो? मा जामारदों नोंहा? आं नोंखौ सासेबो गथ'नि बिमा जाहोनो हानाय नंला सोमदोन। मा? नों बेफोरखौ मा बुंलाबायदों? आं थारखौनो बुंदों सोमदोन। आं सासे सांग्रिमासो। मा? आं बेफोरखौ मा खोनानो मोनखो? नों सासे सांग्रिमासो होमबा? आयै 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 बेफोरबायदि सांग्रिमा हिन्जावासो आंनि बिहामजो जानो मोनबाय होमबा? से लाजिबाय आं। नों सोरनि हिन्जाव? आंनि न'खराव जायगा गैला नोंहा। दानो ओंखारलां। आयै आंखौ निमाहा होदो। आं नोंसोरनि साननायखौ जाफुंहोनो हाला। निमाहा? नों बायदि सांग्रिमाया आंनि न'आव निमाहा गैया। नों दानो ओंखारलां। नों माखौ नायबाय थादों? बै सांग्रिमा हिन्जावखौ दानो होखारहर नों बे न'खरनिफ्राय। आयै आंखौ बिब्दि अयथासार दाखालाम। आं बे न'निफ्राय थांना बबाव थाहैगोन? आंहा बिमा बिफा रावबो गैया। सोमदोन नोंनोथ' मिथिखायो माथो आइखौ बुं आंखौ होखारहरना होननानै। आयै थफ्ला लाना फै। ना थफ्लाया? बे थफ्लाया ला आरो ओंखारलां। नों बायदि सांग्रिमाया आंनाव जायगा गैया। ओंखारलां। मानो गाबलाबाय थादों? दानो ओंखारलां नों बिनिफ्राय। आरो मा थाबावदों? ओंखारलां।